गोबाङानो मैयानिफ्राय मोनसे डिस्टार्ब होबाय थादों रायजोफोर माने फेसबुकावनो होन वाट्सएपआवनो होन आरो लोगोसे इउटुबावनो आदा लिंहर आदा इनबक्सआव हर आदा बे मा बुस्थु हे रहा नहीं जाता हरदो नायनोसै होननानै नांगौबा नों आंनि किकनिकखौनो ला नांगौबा नों 20 थाखाखौनो ला होननानै oh my god नैबे मोनसे बाथ्राया बिराद सार्कुलेट जागासिनो माने आब' मिथिनालायनो फैसिगोन फैनानै हाबानि पार्टि होसिगोन गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बयनिसिम जासिग्रोनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थांनानै मिथिखाबायानो जानो हागौ थ' गिबियावनो जोङो भाइरेल होननानै बुङोब्ला आब' मिथिनो गोबां गाज्रि बेफोरबायदि ओंखारदों मादों होननानै गोबाङानो बुंगासिनो आरोना अबसे माबा मोनसे बिब्दि ओंखारो होनबाथाय सालाफोर हारामिफोर नोंथांमोनाबो नायनो ओरै जायो नङा थ' जिखियानो जाया मानो एमजे बिथांनि थाम्बनेलनिफ्रायनो सानगासिनो मानसिफ्रा माबा मोनसेथ' दङ जेराव माबा मोनसेथ' दङ बेनिखायनो होदों नङा होमबा थ' बेनिनो मोनसे भिडिअ मोनसे सार्केल जागासिनो नोंथांमोना नुगासिनो जेरावबो थ' नोंथांमोना गोबाङानो नुबायबो जानो हागौ थ' खिन्थु गोबाङा होनदों साला गावसोरल' सिरि नायो फाप नांगोन नोंसोरो देखा आपने लापरवाही का नतीजा सोरबाया बुंदों इनबक्सआव हर आदा लिंकआव हर नांगौबा किकनिकखौ फानगोन नांगौबा 100 थाखा नांगौबा ला हरदोल' माबारनो थ' नोंथांमोना सानदों नामा नोंथांमोनानो मोनाखैबा आं बहा मोननोलै नोंथांमोनानि बनाय थ' फेसबुकाव मोनसे दङ थ' बिथांमोनानो बुंनानै होखाबाय बे नङा होननानै अब्लालाय माखौथो नागिरबाय थाखो आरो लोगोसेनो नैबेखौ नायदों नोंथांमोना थ' बेयाव नुखाबायानो नोंथांमोना बे नङा होननानै मिथिखाबायानो डिक्लेयार होखाबायानो आरो लोगोसेनो माखौथो नागिरबाय थाखो सासे मानसियानो एके साब्रै साबा थायोनो दे नोंथांमोना बुजिखाबायानो जानो हागौ बे बेलायाव आं बारा बुंनो थाङा लास्टआव एसे फंनैसो बुंसै दानिया बुंदों सोरबाया मिथि नार्जारिया फैबाय हाबानि पार्टिनो मोननै चेनेलाव मोनबाय आं नैबे जोंहा आदा एल'ग्रा बिथाङाबो बुंदों सोरनिफ्राय मिथिदोंथाय ना मिथिया बहासो खोन्थाखो ना मिथिंगायासो खोन्थाखो मिथिया आरो लोगोसे नैबेयाव नाय नोंथांमोना बेयावबो पार्टि होगोन होननानै बुंदों खिन्थु माब्ला आरो बबेयाव जानानै थांखो बे बेलायाव बेखौनो बुंनो नागिरदों थ' नोंथांमोना मिथिंगा ब्लगाव नाय नोंथांमोना बिसोरनि भिडिअ आरो कमिउनिटियाव नाय जेबो मोननो थाङा आरो लोगोसेनो मिथि नार्जारियाव नाय नोंथांमोना नैबेयाव थ' बेयावबो जों जेबो मोननो थाङा थ' नै गावनि अरिजिनेल भिडिअ दाख्लै क्लेरिफिकेसन भिडिअखौनो दाननानै होबावबायसो नङा होमबा थ' आं बे बेलायाव बेखौनो बुंनो थांगोन जे नोंथांमोना जुदि सिउर आरो एभिडेन्स मोननाय आरो लोगोसे बिथांमोननिफ्राय शेयार खालामनाय दङब्ला नोंथांमोना थारैनो खोन्थानानै हो आं जेबो बुंनो थाङा थ' आं गासैनिबो एन्सारखौ बेयावनो होखाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना फेसबुकाव नायदो नैबेखौ थ' नोंथांमोना दायो नुनो मोनबाय नाथाय बेयाव जेबोआनो गैया भाइरेलनो माला भाइरेल जाखो बे भिडिअआलाय आंथ' मिथियानो जियानो जाया मानो थ' नोंथांमोना नुखाबाय आरो गोबां भिडिअआनो सार्कुलेट जादों बिथांनि मुं लानानै बे बेलायाव आं माथो बुंबावनो आरोना होमबा बे मोनसे पार्सनेलिज्म जायो नङा होमबा बे मोनसे पार्सनेल एटेक जायो नङा होमबा ससियेल मिडियायाव जादों एबा जा ओंखारदों बेफोरनि सायाव बाथ्रा सावरायनाया गुबुन आरो लोगोसेयैनो बे नोंनि वाट्सएप आरो लोगोसेनो गोबां बाथ्राफोरनि खोथा बेफोर गासिबो मोनसे पार्सनेलिज्म जाजोबो नङा होमबा थ' बे पार्सनेलिज्मखौ जों सावरायनो जेबो थाङा थ' नोंथांमोना नुदों गोबां भिडिअ आरो लोगोसेनो सोरबा नुबाय सोरबा नुवाखै थ' आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन लाइक नोंथांमोना साननानै नायदो थ' बे बेलायाव बेखौनो बुंनो सानगोन बे मोनसे मोजां बुस्थु नङा होमबा आरो बे मोनसे गावनि जिउनि खोथा थायो आरो लोगोसेनो पार्सनेलिज्मनि खोथा थायो आरो लोगोसेनो नंखाया होननानै नोंथांमोना गोबाङानो डिक्लेयार होबाय एखे मानसिनि गोबांथ' थाखायो थ' नोंथांमोना बुजिनो मोनबाय जाहाथे बेफोरजों आरो गोरोबनानै थानाङा आरो आं सानदों आरोना माखासे ग्रुपसो दाबाय नामा नोंथांमोनालाय मिथिखौ माने हाबा जाखानायखौ बोखारफिननायनि थाखाय आरो गाव मोननायनि फर्मुला बाहायदोंसो ना मा जाखो मा खालामनो सानमारदों मालाय सासेनि जिउखौ नारथाबफिननानै एबा सोरखौबा डाउन खालामनानै एबा सोरखौबा ट्रल खालामनानै जिउआव जुदि नोंनि लाइफआ साक्सेस जायोबाथ' मोजां खोथामोन खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नों हाजार सोरखौबा ट्रल खालाम नाथाय नोंथाङा मालाबाबो साक्सेस जायाबो जानो हागौ दे थ' अलरेडि नोंथांमोना मिथिखाबायानो गोबाङानो जे बेयो बिनि नङा अब्लालाय माथो बिथांखौ नारसिनखो बिथांनि नाम लानानैलाय माथो बुंबाय थाखो नङा होमबा स' जाय नङासै आरो नङा होमबा थ' बिथांखौबो सुखु गोजोनै रायजो जानो होदो जाहाथे दाख्लैबावैसो हाबा जादों नङा होमबा हाबायाथ' बयनाबो जोंहा नोंनावबो आंनावबो बयनावबो सानसे समाव सानसे फैखागोनानो नङा होमबा बे सासे सानैल' फैया जानो हागौ दे मिथिबाय आं दे सोरबा फैयाखैबा आंखौ रायनो हादै जाखायो होननानै थ' जिखियानो जाया मानो फैखायो नङा होमबा बे बेलायाव जाय समा गोथार सम जिउनि मोनसे बेसेबांबा बेसेन गोसा सम नङा होमबा दाख्लैबावैसो जानानै थांदों अब्लालाय बे बेसेन गोसा समाव बिथांखौलाय मानोथो नाथ्रोद ना माबा नोंथांमोननि थोरसिखौ सेख'ना जाहैबाय ना नोंथांमोना मा थारैनो गोसो थोमारोमोन नामा ना मेगन साबाय ना मा जाखो थ' आं बुंगोन बिथांखौबो जौगानो हो बिथाङाबो जुलि जादों जेथिया दलरै थानो हो नङा होमबा स' बास आंनिफ्राय बेखौनो बुंगोन जे माखालेनि पार्सनेल लाइफआव एटेक खालामनो जोंहा रावहाबो मोन्थाय गैया आरो लोगोसेनो जों बिथांखौबो एटेक खालामनाङा आरो लोगोसेनो जों पार्सनेल लाइफ एबा जोङो नोंथांमोनाबो गाव गावनि पार्सनेल लाइफखौ जुदि बेफोरबायदि एटेक खालामोब्ला
नोंथांमोनाबो दुखु मोनगोन आरो लोगोसेयैनो जिखियानो जाया मानो जाय बिथाङा दिहुनगिरि बिथाङा जाम्बासो बियो मानि थाखाय जाम्बा होननानै बुङोब्ला बे नंखायानो बा बेनिखायनो शेयार खालामना होबाय आरो लोगोसेनो बे प्राइभेसिखौ एटेक खालामनाय जादों सोरनिबा पार्सनेल लाइफखौ बिथाङा एटेक खालामनाय जादों मानि थाखाय होननानै बुङोब्ला बेफोरनि थाखायनो सोरबाया लाजिनानै जिउ खोमानोबो हागौ नङा होमबा जायफोरनि गोसोआ माने दुरबल जाय बिथांमोना हमथानानै थानो हाया पाब्लिकनि रायनायखौ थ' बिथांमोना जुदि जोबनानै थाङोब्ला अब्ला दाया सोरनि बै दिहुनगिरिनि नङा होमबा जाय मानसिया बेखौ दिहुनजेनदों नङा होमबा बे मानसिया जुदि जोबनानै थाङोब्ला अब्ला बे नंगौ नङा बेखौ थार बिजिरनायाव गुनाव खोथा थांगोन खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि जाय बिथाङा बे बाथ्राखौ दिरुनग्रोदों एबा एडिट खालामनानै एबा माबा मोनसे बिजों एखे आंखौनो होफैदोंना बे बिथाङा ना थैजासिम बिथाङा गावबो सान्थियै थानो हायानो नङा बे बाथ्राखौनो सानफिनै नोंबो जाम्बा जागोन एबा गला जागोन जिउआव नोंनि जेथो गोनां जानानै फैगोन स' बास आं बेखौनो बुंबाय स' आंनावबो सोंहरनांला वाट्सआपआव जेबो हरनांलाबो नोंथांमोनाबो जाय नुदों सिरि थादो नङा होमबा नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा नोंथांबो मानसि आंबो मानसि जोंनावबो रागा जोंनाय दं दुखु मोननाय दं सुखु दं दुखु दं नङा होमबा बयनावबो दङ बयनिबो जिउआवनो नाथाय माब्लाबादि आब' मिथिया जुदि रागा जोंद्रायनानै नोंथांखौ जुदि पुलिस केस होनानै होयोब्ला अब्ला नोंथाङा प्रुफ खालामनो हानायबो जेबो गोहो गैया बिथाङा नंथारगौ होननानैबो जेबो होनाय गैया आरो लोगोसेनो नोंथांमोना पाब्लिकआव बेफोरबायदि हगारनायनि थाखाय नोंथांमोना पुलिस केस जानानैबो थानो हागौ अब्ला नोंथांमोना साननानै लादो नोंथाङा जुदि 1 मिनिटनि भुलनि थाखायनो नोंथाङा जुदि जेल जानानै थानांगौब्ला सोरनि गोरोन्थि नङा होमबा आब' मिथियाबोथ' होनांगोन जुदि गावानो नङाब्ला नङा होमबा गावखौ जुदि बासायनो थाखाय मिथियाथ' होथारनांगोन अब्ला नोंथाङा मा जानानै थांगोन साननानै नाय होमब्ला स' बास होमबा बेफोरनिफ्राय गोजानाव थानायानो जों बयबो मोजां थ' गोसोआव फोजोबबाय थ' नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिनो मोनबाय जानो हागौ आंनि भिडिअ गोसोआव फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव